हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामनि बानजायनायाव दमासि फोरबोखौ लोब्बा लाखिनानै बर'नि दोरोङारि जामुं बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। थांनाय बोसोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो नैथि खेबनि थाखाय दमासि फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर निज्लागुरि हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामाव। बेजों लोगोसेनो बर' हारिनि दोरोङारि जानाय लोंनाय बादायलायनाय हाबाफारिबो खुंफुंनाय नुनो मोननाय जादों। बादायारि महरै बाहागो लायो सान्थिपुर ओनसोलनि सिङाव थानाय मोनस्नि गामिफोरा। मख'नो गोनांदि बर' हारिनि बे दोरोङारि बादायलायनायाव गोबां बर'नि जाग्रा लोंग्रा आइटेमफोरखौ नुनाय जादों। बे समाव हिरिम्बाफुरि बाथौ फैलामनि बोसोनगिरि उदयन बसुमतारिया मा फोरमायखो फै मिथिना। हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलाम मा सान्थिपुर हालामनि बाथौ धोरोमजों सोमोन्दो गोनां मोनसे आफाद। दा बे आफादा बोसोरफ्रोमबो मागो दमासि फोरबोखौ खुंबोनाय जादों। देग्लायबो साननैनि हाबाफारि लानानै मागो दमासि फोरबोखौ खुंनाय जादों। दा बेयावनो जोंहा मैयानि हाबाफारियाव जोंहा मास प्रेयार खालामनाय जादों। मास प्रेयार जे बुहुमनां गोजोन हास्थायनानै फारौ गुफुर उरायहोनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। दा बिनि उनाव जोंहा मोनाबिलियाव आर'ज बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों आरो मोनायाव जोंहा थामथि हाबाफारि हिसाबै थान्दै मेल जुथुमनाय हाबाफारि लानाय जादों। आरो दिनै नैथि सानाव जोंहा फुंनि हाबाफारियाव जोंहा बर'नि दोरोङारि जामुं फोरबो बादायलायनाय बे फोरबोखौ लानाय जादों। दा बेहाय जोंहा थांनाय बोसोरावबो बे एखे हाबाफारिखौनो लादोंमोन। दा देग्लाय जोंनि बर'फोरनि गेजेराव जोंनि बर'नि जाग्रा माखासे ट्रेडिशनेल माखासे जाग्रा आइटेमफोर बेखौ फ्राय जोंनि फैबाय थानाय जेनेरेशना बावलांनो हमबाय। दा बिनि थाखायनो जोङो बेखौ बोखांफिननो थाखाय ट्रेडिशनेल आइटेमफोरखौ बे बादायलायनायाव होनाय जादों। जेरैबायदि जोंहा बर'आव GI टेग मोननाय माखासे जाग्रा आइटेमफोर दङ। दा बे हिसाबै जोङो बेखौ बोखांफिननायनि लाइमोनफोरनि गेजेराव बेखौ मारै सङो बिनि सायाव फोरोंलांनायनि माखासे हाबाफारि लानाय जादों। जुरिसडिक्सन हिसाबै मा जायगानिफ्राय बेयाव बादायारि हिसाबै बाहागो लाफैदों? ओरैनो हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामाव गासै सान्थिपुर हालामनि गासै 50टा बाथौ सिबियारिफोरा बे आश्रमजों लोब्बा दङ। दा दिनैबो बे एखे हाबाफारियाव 50टा गामिनि रायजो राजाफोरा बेयाव फैनानै लैहोर लैहोर फैनानै मदद होफैदों। आरो बिनि गेजेरावनो दा बादायलायनाय हाबाफारियाव जामुं बादायलायनाय हाबाफारियाव गासै 7टा गामिनिफ्राय जोङो दिनै मोननो हादों। इयुनाव माबायदि लांनो सानदों बे बादायलायनायखौ गुवार लेभेलसिम खेथ्रआव? दा जोंहा थांनाय बोसोराव जेरैबायदि जोङो जामुं बादायलायनाय जादोंमोन। दा देग्लाय नैथि खेब बादायलायनाय हिसाबै जोङो बिनिख्रुइ साबसिन बादायलायनाय जोङो थांनाय बोसोरनिख्रुइ साबसिन जों बादायलायनाय खुंफुंनो हादों। दा फैबाय थानाय समाव जोङो माखासे बादायलायनायखौ दस्रा रोखोमै लांनो नागिरदों। जेरै जायगायावनो संनाय आरो माखासे आइटेमफोरखौ बुंखानानै होनाय बे गोबां माखासे गोदान माखासे हाबाफारि लालांनो नागिरदों। गोबां समावनो माखासे जायगाफोराव नुनो मोनो बेफोरबायदि दोरोङारि संनाय खावनाय जानाय लोंनाय बेफोर बुस्थुफोरखौहाय माखासे जायगाफोराव बा माखासे मानसिफोरा बावलांनो हमगासिनो दङ। बिसोरखौ सारा मा मेसेज हरनो सानो? दा आङो दिनैनि बे हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामनि जि बर'नि दोरोङारि जामुं फोरबोनि बादायलायनाय बिनि गेजेरजों आङो बर'नि जि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर'नि हारिमुजों सोमोन्दो गोनां जानाय फोरबोफोरखौ जोङो प्रिजार्भ खालामनानै बेखौ दोनलांनो आरो बेखौ बाहायलांनो थाखाय आङो खावलायनो सानो आरो।